हेलौ लोगोफोर आं दायो थिखोआव थांनो ओंखारदों ओमफ्राय थिखायनि मानसिफ्रा सोर सोर 300 थाखानि दख'ना आरो 100 थाखानि जोमग्रा सोर सोर लायो कन्टेक्ट खालामखादो ओमफ्राय आं थाब थांनानै थाब फैफिनगोन ओमफ्राय आंनावहाय नै दा दंखायो 300 थाखानि दख'ना 100 थाखानि जोमग्रा आरोखि सोर सोर लायो थिखायनि मानसिफ्रा आंनो कन्टेक्ट खालामदो ओमफ्राय थिखोआव लोगो हमदो नै बाव दंजोबो आरो बावहाय दंजोबो कन्टेक्टल' खालामदो सोर सोरनो नांगौ हेलौ लोगोफोर दा जोङो थिखोआव सफैबाय ओमफ्राय आङो लामायावहाय अखा थाइफ्रिनानैहाय बिराद जारलाजों भिडिअखौ बानायनो मोनाखिसै ओमफ्राय दा सफैबाय थिखोआवहाय ओमफ्राय थिखोआव दसे बिदिनो बायदिसिना जानानै दसे बेरायनानै दख'ना फाननो फैदोंमोन दख'ना बायगोन ना बाया मिथिया बायनो हागौ बायनो हागौ जों दख'ना फायखारि जाबाय दख'ना फाननो होननासो फैखानाय ओमफ्राय दा माखासे बिहरनायफोर दङ कास्टमारफोर बिसोरनो दा हैगोन आरो ओमफ्राय बिसोरनावनो जायै लोङै दाहाय थांफिनगोन ओमफ्राय सोर सोर लोगो मोनगोन लोगो मोना दा नायसै थिखो बाजारावहाय दा जोङो दसे बेरायनो नागिरदों आरोखि बानायलांबाय था नोंथांमोनहा थिखो बाजारखौहाय जेन'बा जोङो फाइनालि दा बेरायबाय ओमफ्राय जों दा ट्रेन स्टेसनाव थांनो नागिरदों माने जों साइथिं नुफेराखै नालाय बेखौ नायनो नागिरदों जोङो औ दा जोङो ट्रेन स्टेसनाव थांनो नागिरदों आरो साइथिं नुफेराखै ना गैखाया गैनायानो ओरै फैजों गाखोनोसै माने ट्रेन फैनायखौ जमनांगोन जों साइथिं नुफेराखैना ओमफ्राय ओइ स्टेसनावबो एसे थांनाय नायसै माबायदि स्टेसनखौबो नुफेरखायाखै नालाय साइथिंखौ नुफेराखैबा आरो स्टेसनखौ माथो रायज्लायबावनो मा नायलांबाय था नोंथांमोनहा थिखायनि साइथिं ओमफ्राय माबाखौ थिखायनि साइथिङा नै ओमफ्राय आङो माबाखौबो प्लेटफर्मखौबो देखायगासिनो दं प्लेटफर्म ना स्टेसन होनो जायखिजाया औ एखे ना माबा 11 होनो आंहा गाखोबावबाय नै ओइ गाखोलाय जाम्पिं ओमफ्राय नै अब्ला माबायदि गाखोयो र' देखायना गाखो दे मोजां मोनदों ओमफ्राय दा फाइनालि देखायगासिनो आं नोंथांमोननो माबाखौहाय स्टेसनखौहाय नायलांबाय था जेनेबा आङो देखायसै नोंथांमोननो स्टेसनखौहाय नै बिराद मोजां जिरायनोबा जिरायदो दसे बेरायफैबाय ओमफ्राय दा जोंहा दख'ना थफ्लाया सोरबा खावना लांबा जों सेस जाबाय खिन्थु मालिकजों फैजागोन ओमफ्राय नै माबाया स्टेसना नैबावहाय टिकेट होयो थिखाय स्टेसन आरोखि बे सोर सोर नुवाखै दिनै नुबाय नै बिराद मोजां नै गोजौआवबो ओमफ्राय जों दा फाइनालि जिरायबाय दसे ओमफ्राय नैबावहाय लाखिदो गाखोदो औ धुबुरि ओरै धुबुरि थाङो धुबुरि ओमफ्राय ओरैनिफ्राय बङाइगाव निउ बङाइगाव सालाखाथि क'क्राझार साफग्राम बिजों फैयो आरो आदसा ओमफ्राय ओरै धुबुरि गुवाहाटियाव नांथाहैबाय ओरै थांबा ओमफ्राय बेनो आरो स्टेसना थिखायना मोजां गमामायैनो सोरबा फैनोबा फैनो हागोन मालाबा बेरायफैनो हागोन ओमफ्राय जों दा स्टेसनखौ नायफैबाय ओमफ्राय जों दा बाजाराव दसे बेरायहैबावनोसै होमबा नायलांबाय था ना माथो होनो गमामायैनो जों दा फाइनालि बाजार गेजेरजों हाबदोंमोन ओमफ्राय दिनै माबासो नालाय मा बारमोनलाय दिनै समबारसो गाबोनसो मंगलबारसो बाजार जायो मंगलबार सुक्रबार बाजार जायो ओमफ्राय दिनैहाय लांदांसो बाजार नङा नालाय नै बिजों बाजार जाजोबबायमोन ओमफ्राय होमबाबो बेरायनोसै दसे बेरायनानै बिदिनो साहा लोंनानैहाय थांसै आरो डाइरेक्ट जोङो गोमब्रि गाहाराव थांगोन ओमफ्राय गोमब्रि गाहाराव थांनानैहाय जोङो माबामोनाव थांगोन आरो गुमैमोनावहाय बेलगुरियावहाय थांगोन ओमफ्राय बेलगुरि होननाय गामि ओमफ्राय दा जों सिगां गोमब्रि घाटनियाव थांग्रोगोन आरो सेसापानि बाजार सेसापानि बारनानै ओमफ्राय दा जोङो बेरायनोसै दसे बेरायबावनोसै बेनो थिखाय बाजारा सोर सोर नुवाखै नायनानै लादो थिखाय बाजारा बेनो गोमब्रि घाटआव थांगोन गोमब्रि घाट सेसापानि बारनानै औ दा थिखाय बाजारा बेनो नोंसिनिजों सोरबा फैफेराखैबा फैनो हागोन दे दा लोगो मोनबा ओमफ्राय दायो नायलांबाय था
लोगोफोरखौबो लोगो मोनजोबबाय नै फाग्लासो बिराद लोगो मोनबाय थिखानि लोगोफोरखौ गोदोनि लोगोफोरखौ लोगो मोनजोबबाय नै बिराद बुन्दुखौ लोगो मोनबाय ब्लगारफोरखौसो लोगो मोनफैजोबबाय नै लोगो मोनबाय बुन्दुखौ एसे लानो नागिरदों बिराद इन्टारेस्ट लोगोमोन आरोना मा नायलांबाय था ओमफ्राय लोगोफोरजों दा नै जाग्रा जानो नागिरबाय ब्रमोनाबो बुस्थुबा जानांगौ सोंबावो जों दा जाग्रा जानो नागिरबाय नै चावमिन जानो नागिरदों एसे गोथाव जासिदो सिनि मोनजाबाय औ बिसिनि अननायावहाय ब्रह्मनि अननायाव मोनजामारबाय जादो होमबा नै माखौसो बोगासिनो आंथ' मिथिया जों फार्स्ट टाइम जागोन होमबा जाग्रोनि ललिपप ना बेखौ बिदिनो खालामनांगौ ललिपप होमबा जाग्रोनि मावगासिनो होमबा जाग्रोनि जादो औ जानोसै जिखुनु दे थांनोसै ओमफ्राय नै बिब'नाव फैदोंमोन नाहरब्रा खेबसे जा गोथाव गोथाव संना दोनदों हांसो बेदर एवना दोनदों ओमफ्राय नै एवग्राया बेनोदां एला बिब'आ नै बयबो सिनायना लादो मालाबा बाजारफ्राव लोगो मोनबा रायलाय बेनो बुरिहांबाय होमबाबो बुरिहांबाबो साइसथार आं बायदिथार देलाय मा मोजां नुयो हाबा बुंनांगौ आंनि मानसिफ्रा गासिबो साइस गोजाखा आरोखि दा जों थांनो नागिरदों ओमफ्राय आं दा फिसाजोखौ खोन्थानो नागिरदों फिसाजोआ नाहर नै फिसाजोआ नै दख'ना लानो नागिरदों दख'ना जोमग्राजोब आरो हो दख'ना जोमग्राजोब नै देखायखागोनबा नै लाखिनो नागिरबाय नै कास्टमारफ्रा होमबा जों दा थांसै नायलांबाय था आं दायो देखायबावगोन आरो दस्रानाव थांबावगोन होमबा नायलांबाय था लोगोफोर जों दा आब'मोननिफ्राय फैनानैहाय ओमफ्राय आब'मोननाव थांनो नागिरबावदों ओमफ्राय नै दालाङा जि गाज्रि एकदम अबस्था गैखाया ओमफ्राय लामायाबो जि गाज्रि आरोना ओमफ्राय बिराद खस्थ' मोनबोबाय दा जोङो खुनुरुखुम थांसै आब'मोननावहाय ओमफ्राय लेंहरगासिनो नालाय ओमफ्राय थांनानैहाय जोङो ओंखाम जागोन जानानै बिदिनो दख'ना नायहोगोन बिसोरनोहाय बिसोर दख'ना बिहरखादों नालाय दा जोङो बिसोरनाव ओंखाम जायै लोङै दा बेलासिहाय थांफिनसै आरोखि ओमफ्राय नै दालाङा ओरैबायदि गाज्रि अबस्था माने गारि गिदिरानो हाबफैनो हाया आरोखि बिसोरनि गामियावहाय गारि गिदिर हाबफैनोनो लामायानो गैखाया माजों हाबफैनो दा उफाय गैया ओंखायनो अट' बायदिसिनायाबो हाबफैनो बिराद जारला ओमफ्राय थाबायबोनांगौसो जायो बिराद गोजान ओमफ्राय बाइकजों फैबाल'नो फैजायो आरो बाइक साइकेलफोर फैजायो नै बिराद गाज्रि अबस्थाखा आखाइ आलौजोब्बाय नै बाइक सालायग्राया आखाइ आलौजोब्बाय गोजा जाजोब्बाय उफाय गैया लामा गाज्रि ना माथो खालामबावनो एबार एसे मोजां मोनबाय मोनहैखानोसै बारा गोबाव गैला दावखोनोसैलाय होनबा नायलांबाय था लोगोफोर जों दा सफैबाय बेलगुरि बिराद खस्थ' मोनबोबाय नै खस्थ' मोनदोंना जानो सालायनो आखाइ साजोबलायबाय नै जों दा सफैबाय ओमफ्राय जों दा सफैबाय होनबा ओंखाम नायलांबाय था जों लेट जागोन एसे होनबा नायलांबाय था दे जिखुनु गायदे sih nunggu. Kau deh, mana malai mana? Ampai takut sih mungkin. Takut sih. Banyak sana sih deh. Bedi uji ada sih. Nah mana mulai gaide? Kau deh. Utang sih kau deh.
Kurang sih aja sih. Neng nama mami nama nak? Nengi mami nak berapa? Mana? Kengki rumah. Kengki. Yang mana? Yang nama nak mami nak? Han? Boleh sih? Iya. Thằng vắng kìa. Saya sampai kurang menjimat. Dengan nanti apa ni saya sudah berdua. Ini jaga dia. Nama saya kau di. Kayak siapa nama? Nunggu dengan siapa? Nengna, kau di nama nama? Bulan Sri Murmu. Takut sih mungkin deh. Ini saya. दा जोङो ओंखाम मोनजाबाय आब'मोननावहाय ओमफ्राय नै मा ओंख्रि दङ? खुमब्राजों अमाजों औ ओमफ्राय मैथा बाथोन औ अमा एवनाय औ हांसोजों आलुजों बरिया पापर बरिया ना गोथाव गोथाव जादो होमबा जादो एकदम जाबालाय जायाबा पुरा उदै बुंखामोनसो नङाबा लामाया हजम जाथावथावना जानाया मोजां ओमफ्राय लामाया बिराद गाज्रि लामाया गाज्रि बेनो जारलाया बेनो हेलिकप्टारसो फैगोन ओमफ्राय हरै माखासे दङ दा जों जाग्रोसै होमबा लोगोफोर आंथ' बिदाय जाबोनाय माबाखौहाय लास्टनिखौहाय बानायनो मोनासै भिडिअखौ ओमफ्राय आङो नै दासो लामा ससेयावसो बानायफैनो मोनबाय ओमफ्राय दा जों न'आव थांफिननो फैबाय आब'मोननावहाय ओंखाम थोंखाम जानानै बिदिनो बायदिसिना रायलायबाय ओमफ्राय दख'नाखौ माखासे लाखिबाय दा जोङो थांफिनसै आरोखि ओमफ्राय नै दालांफ्राथ' अबस्था गैखाया ओमफ्राय भिडिअआ बावनो लास्टबो जानो हासिगौ ओमफ्राय जोङो दा थुखैयावहाय दसे हाबलांगोन दा हाबलांनाय जायो ना मायो नायनोसै ना जागोनदां हाबलांनाया मेसेज हरगासिनो नालाय जोंनिनो भिउवार्स जोंनि भिडिअ नायग्रा आरो बिनानाव दा जोङो हाबलांनाय जायो ना मायो नायनोसै मा होननो नागिरामोन नोंथाङा हाबलांनाय जायोबा नोंथांमोनाबो नुगोन बेखौनो बुंनो नागिरदोंमोन आं जिखुनु भिडिअखौल' नायबाय था जोबजासे नङा होमबा जोबजासे नायबाय था बायसान्स हाबलांनाय जायोबा नुगोन खागोन जोंनिनो साबसक्राइबार जोंनि भिडिअ नायग्रा आदसा दा लेंहरगासिनो दं साहा लोंलांदो होनना बुंदों आदसा दा गोथाव लोंलांसै ओमफ्राय दालाङा मोजां जालायखो बिलाय ओमफ्राय दालाङाथ' ओंखारबाय थानांगौखा उफाय गैखाया बिदिनोसो नै दालाङा नै आयौ थोस डेन्जार फाग्लानि बेफोर नै नायलाय मानसियानो खुनुरुखुम साबाय जायो ओमफ्राय बेजों मारै बाइक बारगोन ओमफ्राय मारै कारफोरा मारै बारगोन जेनेबा ओमफ्राय दा बेनो आरो थुखायनि माखासे माबाखौहाय आं नोंसिनोहाय देखायजोब्बाय मारै ओमफ्राय थुखाय बाजारखौबो देखायबाय ओमफ्राय भिडिअआ बावनो जोब्बायबाथ' जोब्बाय भिडिअआ बावनो जोब्बाय ओमफ्राय जोबाबाथ' जोबा दा नुबावगोन होमबा बाय बाय होनदोंसै आं बाय बाय जोंना दा हवाट इस दा प्रब्लेम होननानै बुङोबा जोंना दा थाव जोब्बाय जोंना दा थावा जोबफैबाय खनसे जाबावो दे जायोना जाला बे थाव जोबखाथारनाय सिटारा बन्द' जाफैबाय मिथिया ओमफ्राय औ बारसु खम जारला जेबो जायाखै लामायानो थुखाय बाजार मोननो 2 किल'मिटार दंबावो ओमफ्राय बेखौ बोरै नारनो हानांगौ थुखाय बाजारावहाय मोनहैनो थाखाय 2 किल'मिटार दङ बेखौ 2 किल'मिटार बोरै नारलांनांगौ जाखो गैया पाब्लिकआव फानग्राबो गैया ओइ जाबाय बारसुनानै जाबाय सिबदो खासिखादो पुरा अब्ला खनसे नायरि अब्ला खनसे जाबाय लास्ट बिदिनो सिद्रा फैगोन सिनायबाय दा ओमफ्राय जोङो दा नायबाय दा
ससेयावनो आंथ' गिबायसो बा बिजों मा जानांगौ ओमफ्राय पुलिस दङ पुलिसखौ नुहुरनानैहाय एसे गिबाय माने जों स्पिडआव फैदोंमोन ओमफ्राय सिगाङाव पुलिस दं नालाय ओमफ्राय बन्द' खालामनांबाय स्टारखौ ओमफ्राय दाना जाला नै नाराबा मा फैगौ सिगाङाव पुलिस दङ ओरैहाय साथाम जाबनायखाय माबादों गिदोंमोन नालाय पुलिसखौहाय ओमफ्राय दा स्टार बन्द' खालामथ'दोंमोन ओमफ्य दाथ' स्टारा जाला जादों दा जों नारलाङाबा जेबो उफाय गैला जोंखौ नाहरगासिनो दङ पुलिसफ्रा जोंखौ दस्रा सानबायदां ओमफ्राय दा जोङो थावखौहाय नारलांनानै सोहैनो नांसिगोन माथो उफायखौ ना मा होनो लाखिना सोंबा खोन्थालांसै गामिनिबाबो लाखिनो जों साथाम जाबनाय ना नाहरगासिनो होमबा लोगोफोर दा जोङो थांनोसै नोंसिनि देखायथ'ला बिसोर थांखासिगोनहाय गावसोरखौहाय जोंखौहाय गिदोंसो नंबाय बिसोरो थारमाने जोंबो एसे गिखादोंमोन ओमफ्राय दाबो नाहरगासिनो दङ ओमफ्राय मावगासिनो सासे गिबायनो ओमफ्य दा बिसोरो थाना गुदियावहायनो आरोखि दा जोंखौहाय नेदों ना गावसोर गोजा मिथिला आदा थफि नोंनि गारिया 2 नाम्बारखौ हरदों नोङो ओमफ्राय गासिबो दाया आदा थफिनि जोब थावखौ खम सोना हरदों ओमफ्राय दा जों थिफायावहाय बारा गोजान गैखाला सोहैनानैहाय थांसै आरोखि पुलिसा सिन्था बिसोर जेबो खालामनाय नंला थनारसै नाहरगासिनो नङा ओमफ्राय लाखिनानै थाबाथ' बिसोर बोरै मिन्थिखागोनखा ड्राइभिं लाइसेन्स गैया ओमफ्राय गारि लेखायाथ' अके जोब ओमफ्राय साथाम गाखोनाय 3000 फैसायानो गैया जोंने 3000 फैसायानो गैया मा मिन्थिखायो बिसोर ओमफ्राय थ' नोंसोर थाबायनानै एसे रायलायहैलाय थ' थाबायथ' मा होनो ना थलाय लोगोफोर दायो जोंखौ पुलिसफोरा जेबो खालामाखिसै ओरैनो नायनानै हगार हरबाय आरो ना ओमफ्राय इउटुबारफोर होननानै बुंबायना ओंखायनो हगार हरबाय जोंनि भिडिअफोरखौ देखायबाय जोङो मोननैसो ओमफ्राय जोंखौहाय सिनायना हगारबाय आरो ना ओरै थाव सोबाय एसे ओमफ्राय जों दा थांफिनसै आरो जों दा थांसै थिफाय बाजार मोनखानोसै बारा गोबाव गैला एसे सोथ'बाय ओमफ्राय दा सोबावनानैहाय बुरजा सोबावनानैहाय थांसै आरोखि थिफायावहाय एसे हाबलांबावसै ओमफ्राय दा बबावहाय सोबावनाय जायो नायसै आरो दा होमबा नायलांबाय था ओमफ्राय आङो बोरैबाबा भिडिअ बानायनायबो जानाय नङाबो जानो हागौ बेनो लास्टबो जानो हासिगौ ओमफ्राय बिदि बुङैनो लाफिनगासिनो दं आंथ' गिनाया जालामोन माने साथाम जाबनायथ' दा ड्राइभिंबो गैया जाहैबाय ओमफ्राय हेलमेटाबो गंसेल' हेलमेटाबो गंसेल' ओमफ्राय साथामनाबो ड्राइभिं गैया साथामनाबो बाहायगौ मोजां आरो ना बाहायगौ मोजां जेबो खालामाखिसै जेबो नासै होमबा जाबाय